ब्रिटिशनि शिब हाग्रामा महिलारि सारा खालाइगाव ओनसोलनि थागिबि अनजुमनि दासआ बिथांनो होनो थाखाय 2.5 लाख थाखा फैसा हरदोंमोन। जोङो 2.5 लाख थाखाखौ खालाइगाव नि थागिबि अनजुमनि दास बिथांनि न'आव फैनानै बिथांनो जों गथायबाय। अनजुमनि दासनि फिसालाया लोमजानानै दङ, गोबाव सम जाबाय लोमजानाया। दा बिथांखौ सिकित्सा खालामनो आरो लोगोसे अनजुमनि दासनि न'खरा थानो थाखाय न'आ बिराद बायला जिला न' बानायना लानो थाखाय आरो फिसा हौवाखौ बेमारखौ नायनो थाखाय ब्रिटिशनि शिब हाग्रामा महिलारि सारा 2.5 लाख थाखा जों लाइमोन बिपिएफनो हरदोंमोन। आरो बे लाइमोन बिपिएफआ दिनै जोङो खालाइगाव ओनसोलाव फैनानै अनजुमनि दासनि आखायाव बे 2.5 लाख थाखाखौ दिनै जों गथायफैदों। बेयो बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि आरो हाग्रामा महिलारि सारा बेखौ पलिटिकेल पार्टी हिसाबै हरदों। मानोना बिटिसिनि माखासे अइल वेलजार दङ, जोंनि बिपिएफ दोलोनो बिथांमोनहा खांनानै होदों। दा बेखौ जों सरकार हिसाबै नङा, नाथाय जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरियानो जाहैबाय बिटिसिनि शिब हाग्रामा महिलारि सार। दा ओंखायनो जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बे थाखाखौ हरदों। अनजुमनि दासनि फिसालाया लोमजानाय आरो बिथांमोनहा न'आ मोजां नङा, बायला जिला। दा बेखौ फोसाबना लानो थाखाय बिटिसिनि शिब हाग्रामा महिलारि सारा 2.5 लाख थाखा हरदों। आरो बे 2.5 लाख थाखाखौनो दिनै जोङो खालाइगाव ओनसोलाव फैनानै अनजुमनि दासनो होफैदों।